गसंगोन गसङाखौ आं दा कनफार्म बुंनो हाया खिन्थु माने रायजोफ्रा लुबैफिनदों जोंनि इउथ ग्रुप बिथांमोनहाबो लुबैदों आंनाव थाङै थाङै बुंहैदों गेलेफिननांगौ थानो नाङा होननानै बुङो आरो दा बेवहाय आंहाबो बोलो मोनफालाय लाङो आरोखि मोनबा आंबो सानो गेलेला नामा आङो बेबायदिखौ सानो आरोखि खिन्थु जोंना इउथ जे ग्रुप जोंनि पार्टि खालामग्रा बिथांमोनहानो बिसोरनो आंखौ माने आंनि गोसोखौ माने बोलो गोरा खालामहोयो माने एखेबारे साउन्ड खालामहोयो आरोखि दा जोंनि इउथ ग्रुपआनो जुदि लुबैदोंब्ला होमबा बे गेलेयालासिनो थानायाबो थिग नङा खारन रायजो राजानो खामानि मावनायनि आरोबाव मोनसे स्कप मोनगोन बे नङा जे आङो MLA मन्थ्रि जानानै आंनि थाखाय आं सिन्था खालामदों बे नङा आं रायजो राजानि थाखायनो खामानि मावबोजोबदों जे मावनांगौ बेखौ आं मावबोदों आंनि मथे आं मावबोदों आरोखि रायजो राजाजों माने थानानै आं मावबोदों आरोखि रायजो राजानि डिमान्ड बायदियै जुदि हाइकमान्डआ टिकेट होयोबा नोंथाङा निस्सय गेलेगोन ना बेथ' नंगौ बेथ' गेलेखागोन आं गेलेखागोन गेलेनायावनो दं खिन्थु हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामो जे होनाय होयिया आरो हाइकमान्डनि सायावबो आंहा फोथायनाय दं हाइकमान्डआ टिकेटखौथ' होखागोनानो खिन्थु माने आं बुंनानै दुगि खालामनानै लानायाथ' बे थिग नङा दा नैबे उननि बाथ्राया हाइकमान्डनि सायाव निर्भर खालामगोन आरो